दिनै भारत हादरनि 76थि उदांस्रि सान बे उदांस्रि सानखौनो लोब्बा लाखिना चिरां जिल्ला सान्तिपुर ब्लक इउपिपिएल राजखान्थि हान्जानि मावखुलिखौ बेखेवना होयो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बेखेवना होयो। हाबाफारियाव बाहागो लाना मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया भारत हादरनि माहारियारि फिरफिलाखौ बेरखांना चिरां जिल्ला सान्तिपुर ब्लक इउपिपिएल राजखान्थि हान्जानि मावखुलिखौ बेखेवना होयो। बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायोदि दिनै भारत उदांस्रि सान बे सानजों लोब्बा लाना चिरां जिल्ला सान्तिपुर ब्लक इउपिपिएलनि मावखुलि बेखेवनायनि गुबै जाहोना बेनो जे बे मावखुलियाव थाना रायजो राजाफोरनि थाखाय उदाङै खामानि मावनो हाथोंखौ फोरमायो। लोगोसे बियाव थानाय गुबुन गुबुन प्राइमारिनि मावखुलिफोरखौबो लुफुंनाय जागोन होनना फोरमायो। मख'जाथावदि बिटिआरनि गुबुन गुबुन जिल्लाफोरनि मावखुलिफोरखौ थाबैनो लुफुंनाय जागोन होनना बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो। दिनै जोंनि 14 नं 14 चिरां दुवार जा इउपिपिएल दोलोनि ब्लक बे ब्लक अफिसखौ बा मावख' न'खौ जोङो दिनै दरजा खेवनो हाबाय। मानोना गोबां बोसोर आं 2002 मायथाइनि 9 डिसेम्बरावहाय चिरां जिल्लायावहाय फैनायनिफ्राय आं बे ब्लक अफिसखौ गोदोसोना थानाय बेफोरबायदि नुबोदोंमोन। गोबां नाजानायनि गेजेरजों खिन्थु सरकार जानायनि उनाव जों बेखौ दिनै साक्सेसफुल खालामनो हाबाय। आरो दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो 15 आगस्ट भारत हादरनि उदांस्रि सान बे सानजों लोब्बा लाखिनानै जोङो मावख' न'खौ खेवनायखौ जोङो लादों। बेनि थांखिया गुबैयानो जादों जोङो जेरै उदांस्रि मोनदों बेफोरबायदिनो बे मावख' न'आव थानानै जोङो उदांस्रि भाबै इउपिपिएल दोलोआ रावनावबो सोनारालासेनो जों खामानि मावलांनो हाथों। बे थांखिजों गोजौनि जोंनि जा सोरगोआरि दावहारु बा रिभलुसनारि जोंनि आंगोफोरा अख्रां सायाव दंहैयो, सोरगोआव दंहैयो, बिथांमोना जोंखौ आशीर्बाद हरथों। बे थांखिजोंनो दिनैनि बे हाबाफारिखौ 15 आगस्ट भारत हादरनि उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै मावफुंनाय जादों। प्राइमारि अफिसा जोंना मोननै मोनथामसो गैया, बाखियाथ' फ्राय दङ। अब्लाबो जों बेखौ ग्रेजुवेलि बानायलांगोन। देग्लायसो जोङो 2 बोसोराव हाबगासिनो दङ। आरो देग्लायनि गेजेरावनो नैबे 22नि गेजेरावनो जोङो मोनफ्रोमबो जिल्लानि मावख' न'फोरखौबो जोङो इउपिपिएल दोलो मावख' न'फोरखौबो जों लुगोन। आरो बेखौ चिफ सारा बा पार्टिनि हाइकामान्डआ जोंखौ अलरेडि अर्डार होखाबाय। ओंखायनो खोब खम समनि गेजेरावनो जोंबो डिस्ट्रिक्ट अफिसफोरखौ आरो लुनो थांगासिनो दङ। प्राइमारि अफिसाव अट'मेटिकलि ग्रेजुवेलि जालांबाय थागोन। गोजोनथाव खौरां! आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल, जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन।